Aku pagi aku tutup ini dulu saya. Mana. Mau ki mai kai gorma nih. Abang mai raman ni. Ini Podobil RD Block ni Bisingo Khobjak sini Subarnen of Agriculture Department ni office ni bekhakti khai tini oro Haping Farmer Club no जों मानिनानै थांगौ दरक खाय आबुंनि कटाल टेक्नोलॉजी बाय गामि आमचायाव बथिनि जारा हुकबार खायनाय रंनो जों गाहाम हुकबार खायनायनि बागै अमानि रक्तिनि अर रिजागै दंगो अर सारा 9 लाख टाका गभर्नमेंट फ्री दिखा बेखाय बर हापिं फार्मार क्लाब बर 50,000 टाका दिखा मो चिनि बरम गनां अरनि एसे इंगो सुबारनेन चंदन बाबू बिनि तै दुलमा बायनो मंका ताई विशेष करिया चिनि हास्तेनि कुकबर मंत्री रतनलाल नाथ बिनिबो चाइतंमा बाय एवं बो पदबिल ब्लॉक ना आलादा भाबे खानाय माने बागैनो जों चिनि कटाल टेक्नोलॉजी नि मानि रंनो चिनि पदबिल ब्लॉक नि खायसा फार्मार क्लाब नि थानि जाफारि माखा बेलेखनो तंथगो अमतै खायनो चिनि कामियाम सैबो तरक खाय ताबुंनि अ जुगो जों कटाल टेक्नोलॉजी बाय खायै चिनि कामियाम सैबो खुगबार खायमानथुन देबो चिनि बरर खुगबार खालायै देबो खातुंथुन अम जों नायो अम सिमिया तिनि चिनर अफिसार फाइजाक अजे जों चिनि सुबारनेन ऑफिस कटाल खायनायनि बागै जों जागा नायखा आरो गोबांमा बेगाय अबब खायनाय अम सिमिया ते कायसा ति आमपुरावो ताबुंनि सिमि सतै ताइनि हासिंनि और गुरा खायनाय प्रोसेसिंग नि नक बथिनि जों थांगे अफिसार थांगे सुलायका अब दाक्ति नंनाय खाख्लायो चिनि रामचंद्र घाट पदबिल ब्लॉक नि अंडर दरक खायै हुकबारनि जे सामुंग खालायनानै मानि रक नरमुय ऑफिस रक नरमुय बेबाक न तरक खालायजागै दंगो थिनांगोबो जोंतेबो काहाम खालायनायनि बागै पदबिल ब्लॉक न एवं रामचंद्र घाट एरिया न जों सासा खालायनायनि बागै चिनि साक्कार माने सयावै न थांनाय खाख्लायो अमति खायै चिनि स्टेट नि सुबासु ताई चिनि पदबिल ब्लॉक नि एस ऑफिस नि चाइतंमा बाय जों थिनांगो तेबो काहाममतै मानि रक रिमानथुन आगिबो जों गोबां मा फार्मार बिन और एसे फाइमानि यागुलो जों रिखा एवं थिनांगो जों तेबो काहाम मानि रिमाननि खाख्लायो आं खाख्लायो हुकबार खा रमै नर खालायदि एवं सरकारनि सुबासु जत हुकबार खायनाय न रिनान बागै जों चाइतंगो सर हुकबार खायनाय बागै ताम मानि रिचार्ज ना खालायखांथिनि तिनि अर म खाय निनि माइ बरमानि मिसिन अमखाय निनि माइरामानि मिसिन आलबायमानि मिसिन प्रीति शर्मानि मिसिन और कथाम खुंडानि गरि जाखा एगम बिति शर्मानि कर माइनार मानि मिसिन को मतंगो का टोटल निनि और सारा 9 लाख टाका गवर्नमेंट बरंग सब्सिडी दिखा ताई 50,000 टाका चिनि हापिं फार्मार क्लाब बरक दिखाता का रिमान बिसिंथिन तिनि जों बरन याफारि माहाता गाबोन बागैनो जों बिलायखनो दंखो